and you take a gun, I'm gonna show you. You want to shoot me? That looks good. Looks good. Yeah. Okay. My mom, mine's lazy. Lazy. Oh no. You're just stupid. हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय ओमफ्राय नै आं दिनै नोंसिनो माखासे होम रेमेडि खिन्थानो नागिरदों आरो माखासे माने मोननै आरोखि जाय होम रेमेडिया गुजुनाय गारमा माननाय गगा मोननाय बेफोरनि आरो ओमफ्राय बे होम रेमेडिखौहाय जोंहा न'आवहाय बाहायबाय थानाय जायो ओमफ्राय दा आं बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानदों आरो ना मोरै मोरै बानायो बेनो आरो ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो नाम्बार 1 खौ खोन्थाग्रोसै आरो नाम्बार 1 आव थुलुसि बिलाइ नांगोन ओमफ्राय हाइजें ओमफ्राय थुलुसि बिलाइखौहाय आङो बेयाव 12टा लादों ओमफ्राय नोंथांमोना बिनि बाराबो लानो हागोन ओमफ्राय बिनिफ्राय हाइजें थुख्रासे लानानै आं बेहाय जेसेबां आं थुलुसिखौ लादों बिनि समानै आङो हाइजेंखौबो बिदिनो 12टा हानानै लाबाय आरो ओमफ्राय दा बेयावहाय बेसोर मोननैयाव जेसेबां दङ ओमफ्राय बिनि जखायै बेरे मोदैखौहाय होनोसै बेहाय Oh yeah. Oh yeah. Yes. Yeah. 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 That looks good. Looks good. Yeah. Okay. Yeah. What is that? Mine just do it. Is that a honey? ओमफ्राय नै दा लोगोफोर बेखौहाय आङो देनोसै आरो Yeah, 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 yeah. गुजुनायनि थाखाय बिराद मोजां बियो Yeah. गुजुबाय थायोब्ला उदै खालियावहाय जानांगौ आरो देनाया मोजाङै जाथारनांगौ गथा गथा थाहोनो नाङा Oh, 괜찮아. Yeah. Got some this. Yeah. दलर थाबाबा फिसालाया आंना बिराद दुस्थ' दलरखौनो थाया Mine's lazy. My mom, mine's lazy. Lazy. Oh no. You're just stupid. Yum. ओमफ्राय नै लोगोफोर Yum. You. ओमफ्राय नै लोगोफोर No, it's not जाबाय good. देग्लिना लाबाय आं ओमफ्राय दायो बेखौहाय No. अरावहाय सावनोसै आरोखि सावनानै एसे सिथाबनाय टाइप गथा जाहोग्रोसै होमबा आं बेखौ सावना लाग्रोसै Why are you holding camera? Why are you holding a camera? दायो आङो गंसे खोस्लि लाबाय बेवहाय बेखौहाय लाबाय ओमफ्राय दायो आं बेखौहाय अराव सावनोसै बेबायदि सावनाय टाइमावहाय एसे एरै एरै होबाय थानांगौ नङाबा खामनो नागिरो No, this is on my camera. Yeah. Yeah? Yeah. Don't touch this. Why? Because angry. Because he's gonna be angry? Yeah. Oh, okay. Yeah. I won't touch it. No. And you take a gun, I'm gonna show you. You want to shoot me? Yeah? Why? Yeah. Yeah. Well, what if I die? Yeah. You wanna kill me? Yeah. ओमफ्राय नै लोगोफोर सावनानै बेबायदि जाबाय ओमफ्राय बेखौहाय सामसआवहाय बेबायदि लानानै गुसु जाहोदो आरो गुसु जाबासो जानांगौ खिन्थु गुदुं गुदुं जायोबा खामब्रगोन बियो बे नाम्बार 1 थांबाय No touch camera. Why? No, I need clean. Are you jealous? Yeah.
ओमफ्राय नै लोगोफोर दायो नाम्बार 2 नैबेयो सेफालि बिबारनि बिलाइ बियो ओमफ्राय सेफालि बिबारखौथ' बयबो मिन्थिखागौ ओंख्रिबो जायो बेखौ ओमफ्राय बिलाइआबो बिराद इउसफुल दे बेना बिराद डिस्टार्ब नै आंनि फिसालाया नै ओमफ्रायो बेजों लोगोसे लाफादों आङो नैबे जाब्रां नै लोगोफोर बियो जाब्रां बयनिबो न'आव थाखायो जाब्रां ओमफ्राय नैबेयो लंनि देनाय बियो आं बेयावबो गरब्रै लं लादों बेयावबो औ ओमफ्राय बेयावबो गरब्रै जाब्रां लादों आरो ओमफ्राय नैबेहाय बिलाइआ गांबा लादोंमोन आङो गांबायाव नै फिसालाया आंना बोफ्लेजोब्बाय ओमफ्रायो बेबो गुजुनाय गारमा माननाय गगा मोननाय बेफोरनि थाखाय बिराद मोजां आरो बियो ओमफ्राय दा बेखौहाय दिनै गांबा लानानै फुदुंनानै लोंदोंबा गाबोन नेक्स्ट दिनाहाय बेखौहाय गांब्रै लानांगोन आरो ओमफ्राय नेक्स्टनि गांब्रैनि उनाव नेक्स्टआवहाय गांथामनि नेक्स्टआवहाय गांनै ओमफ्राय गांनैनि नेक्स्टआवहाय गांसे बेबायदि लानानैहाय फुदुंनानै लोंनांगोन आरो जिखुनु सानबा लोंनांगोन बेखौहाय ओमफ्राय जुदि गुजुनाया जुदि नोंना बुरजा जाथारदोंबा बेखौहाय नोङो सानसेयावहाय खनब्रैखौहाय लोंथारनांगौ आरो फुदुंनानै ओमफ्राय सानसेनि फुदुंनायखौ सानसेयावनो फोजोबनांगोन आरो मानो होनबा नेक्स्ट दिनाहाय गांब्रैल' फुदुंनानै लोंनांगौ नालाय बेबायदि आरो ओमफ्राय दा आङो बिसोरखौ ज' फुदुंनोसै नोंथांमोना नायदो ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो बेखौहाय फुदुंनोसै बेहाय दैखौ आङो गिलाससेनि इसे बारा लादों ओमफ्राय दा बिसोरखौ ज' हरनोसै आरो ओमफ्राय बेखौहाय 5 मिनिट्स गोदौ होनोसै होमबा बियो गोदौबाय थाथ'थोंसै Yeah. It's like same. Yeah. It's like same. It's like same. Yeah. Hey, where's another one? Where's the small camera? Where's the small camera, bro? Yeah. Put here. What? Put here. Yeah. Put in the net. Okay, I put it. Okay. Yeah. What? Find the tree camera. We found a tree camera, right? Yeah. You found the tree camera. Let's find the 4 camera. 4 camera. Where's the 4th camera? And the my tutu room. Mother tutu room? Yeah. ओमफ्राय नै लोगोफोर जाबाय नैबे दहायनि नाम्बार 1 नि ओमफ्राय नैबेयो नाम्बार 2 नि आरोखि ओमफ्राय नोंथांमोनहा न'आव ट्राइ खालामनायनो हागोन देहानि थाखाय बिराद मोजां गुजुबाय थाबा बेखौ बानायबाय थानानै लोंबाय थाबानो जाबाय जोंहा न'आवहाय बाहायबाय थानायानो जायो बेनो आरो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों खोन्थाहरबानो जाबाय इसेबां मानि भिडिअआबो थिग जायासै फिसालाया आंना बिराद दुस्थ भिडिअखौनो थिग मथन लाहोआ ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ गोजोन्थों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों